रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय रायजो राजा बिथांमोननिसिम बिथांमोना दिनैनि बे जोबथा बादायलायनायाव लोब लोब फैनानै जोंखौ मदद होफैबाय आरो भबिष्यतेबो रायजो राजानि बेबायदि हेफाजाबखौ जों लुबैदों आरो बेबायदि रायजो राजाफोरा जोंजों सहाय खालामोब्ला निश्चय जोङो मोजांसिन बे टुर्नामेन्टखौ फाथिनो हागोन होननानै जोंहा बिसास दङ। दिनैनि बे जोबथा बादायलायनायाव जोंहा बाहागो लाफैदों जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार चरण बर' आरो लोगोसे जोंनि UDSAनि गाहाय आफादगिरि थामहिनबा BTCनि डेपुटि चिफ रेहन दैमारि बिथां आरो लोगोसे EM लोमस्राव दैमारि आरो प्रेस मोसाहारि बिथांमोना दिनैनि बे जोबथा हाबाफारियाव बाहागो लाफैबाय आरो बिथांमोनखौ जों बानजाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों मानोना बिथांमोननि बेयाव नुजाथिफैनाया जोंनि एसोसिएशननि थाखाय मोनसे इन्सपिरेशनेल जादों आरो जों भबिष्यते बेबायदि मदद मोनगोन होननानै मिजिंथिनानै दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय साफ्रोम रायजो राजाजों लोगोसे मोन्नैबो हान्जानि गेलेग्रा बे बारहुंखा FCनि गेलेग्रा आरो दिल्ली गढ़वाल FCनि गेलेग्रा बिथांमोननिसिम साबायखर बावनाय थाबाय आरो रेफारि बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय। गोजोन्थों।